কিন্তু আমি আজি মানে পঞ্চম যে বাৰ্ষিক অধিৱেশন নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ আৰু দুলাৰী বড়ো হাৰিমু আফাদৰ সপ্তম বাৰ্ষিক অধিৱেশন ইয়াত উদযাপন কৰি আছে। কিন্তু এই যিটো অধিৱেশন এই অধিৱেশন কেৱল বড়োসকলৰ হৈ থকা নাই, বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী, বিভিন্ন ধৰ্মাৱলম্বী আৰু বিভিন্ন সম্প্ৰদায়ৰ লোকসকলে আহি ইয়াত সদায় একেলগে ইয়াত মিলিত হৈ এই অনুষ্ঠানবিলাক আমি ইয়াত উদযাপন কৰাটো সদায় দেখিবলৈ পাই আহিছোঁ। আৰু সেইটো কাৰণে ইয়াত আহিলে আমি অকণমান নিজকে অলপ গৰ্ব অনুভৱ কৰোঁ আৰু সেইখিনি আমি স্বাভিমান আৰু সেইখিনি যে মিলাপ্ৰীতি আৰু সেইখিনি আমাৰ মাজত যি কটকটীয়া যি এনাজৰি बेखायनो जोङो दिनै बिखा फोरदांनानै गावबा गावनि आथिङाव गसंनानै जुदि थानांगौब्ला बर' बिजोंखौ लोरबां बिजों होननानै साननो नाङा। दिनै बर' बिजोङा केजि टु पिजि जोङो बेखौ फरायनो हायो आरो दिनै रिसार्च खालामनो हायो आरो बर' बिजोंजों जोङो दिनै बेजों मा खालामनाय साहित्य एकाडेमि बान्था मोननो हायो, इउनिभार्सिटिसिम फरायनो हायो, पिएचडि बेयाव मोननो हानाय बेबस्था दङ, एमफिल खालामनो हानायसिम जोङो बेखौ मोनबाय। दा बेखायनो बेखौ लोरबां बिजों होननानै साननो नाङा, आं बेखौ गुरैयै खावलायबाय। आं मोनथामल' बाथ्रा बुंनो लुबैदों। मोनसेया जाबाय जातिया थांना थानांगोन आरो बे जातिखौ फोथांनांगौ जायोब्ला जोङो माखासे फिसा फिसा जिनिस जाय बाथ्राखौ जाति फोथांनायाव जोंहा गोनांथार आरो बिनि थाखाय माखासे जिनिसाव जोङो कमप्रमाइज खालामबा जानाय नङा। माखासेखौ जोङो लांथारनांगोन जेरैखि जाया, गुबुना गाज्रि मोनब्लाबो, गुबुना नासयब्लाबो, गुबुना गादब नागिरब्लाबो, गुबुना सिगिब्लाबो जोङो जोंनि माखासेखौ जोङो लांथारनांगोन। जोंनि राव, जोंनि हारिमु, जोंनि खाम जथा सिफुं, जोंनि जानाय लोंनाय, जोंनि हारिमु, बे गासिबो जिनिसखौ जों लांनांगोन आरो होमबासो जोङो जाति हिसाबै थांना थानो हानांगोन। बर' राव रायनायखौ जुदि सोरबा मुगैयोब्ला, सोरबाया नोंखौ जुदि लैले खालामोब्ला गिबा जानाय नङा। आरो बेबायदि लोरबांथिखौ नुयोब्ला गाबोन समफोर जोंबो गुबुन हारि बायदि गावनि बिमा रावखौनो जों बावगारजोबगोन। दा बेखायनो आङो खावलायदों जोङो बे माखासे जिनिसखौ जों मालाबा कमप्रमाइज खालामनो मोननाय नङा। आपुस बिन भाबै जों लांनो हानांगोन, होमबासो जातिया थांगोन। नोङो जुदि बेयाव दिनै एसे रायलाया, गाबोन एसे रायलाया, दिनै एसे गाना, गाबोन एसे गानला, दिनै आं खामखौ लाला, सिफुंखौ लाला, आरनायखौबो आं गोदोनायाव लाला, दख'नाबो गानला, गामसाखौबो आंनो नांला होननानै ज्राब गारनानै दोनोबा गाबोन समफोर नोंनियाव बै टाइटेलाल' थागोन। बसुमतारी, काटलारी, दैमारी, बे स्वर्गीयारी बेल' थाहैगोन, उनाव जेबो थाहैनाय नङा। সদায় প্ৰকাশ কৰিব পাৰিব লাগিব যে তেখেতসকলৰ লগতো আমি একেলগে মিলিজুলি বসবাস কৰি থাকিম। ২ নম্বৰ কথা। ৩ নম্বৰ কথা, কৰ্ম সংস্কৃতি আটাইতকৈ ডাঙৰ কথা। কাম কৰিবই লাগিব। পৃথিৱীৰ আমি যি জাগাতে নাথাকক লাগিলে আমি জীয়াই থাকিব লাগিব আৰু সুন্দৰভাৱে যদি জীয়াই থাকিব লাগে, মৰ্যাদা সম্পূৰ্ণভাৱে যদি জীয়াই থাকিব লাগে আৰু উন্নত মানদণ্ডৰে যদি জীয়াই থাকিব লাগে, তেতিয়াহ'লে আমাৰ এটাই কাম বাকী, সেইটো হ'ল কৰ্ম সংস্কৃতিটো আমি জীয়াই ৰাখিব পাৰিব লাগিব। আৰু কাম যেতিয়া আমি কৰিম, जेब्ला जों खामानि मावगोन, जोंनो रांखान्थिया फैगोन आरो रांखान्थिया जेब्ला आंनि आखायाव थागोन, जेरै गोसो जों होनबा बेबादिनो जों रायजो जानो हागोन। दा बेखायनो हाबा मावनायखौ जों बानो नाङा, खामानि मावनायखौ बानो नाङा। नोंनि जायगायाव खुसेर जायोबा खुसेरखौनो गायनांगोन, माइ जायोबा माइखौनो गायनांगोन, बेयाव जुदि नोंथांमोन मटर जायोबा मटर गायनांगन, मैगं थाइगंबो जायोब्ला मैगं थाइगंखौनो जों गायनांगन। बेफार फालांगि खालामनो लाजिनो नाङा, बेफार फालांगिखौ जों खालामनांगोन। आजिखालि जोंनि आइजोफ्राबो जोबोद मोजां मोजां बेफार फालांगि खालामो। माखासे अजद फैयो, उजाय जिल्लायावबो मालाबा जौ जुवानि खोथा ओंखारो, ड्राग्सनि खोथा ओंखारो, उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानायनि खोथा ओंखारो, मालाबा खोमसि फोथायनायनि खोथा ओंखारो। बेफोरखौ ज्राब गारजोबनांगोन जोङो। बोरै खोमसि फोथायनानै जोंनि गेजेराव खुद्रिनाय गाज्रि मोनलायनाया बोरै जाखो? मानोना जोंनि बिमा बिफाया जुदि मोजां जायोब्ला, जोंनि बिफाया मोजां जायोब्ला, बिमाया मोजां जायोब्ला, बिनिफ्राय जोङो मोजां गथ'खौनो जों आसा खालामनो हायो। दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन, आं बेखौनो खावलायदों, दिनै साफ्रोमबो बिमा बिफाया आदर्शवान जानांगोन आरो आदर्शवान सुबुङासो बे आदर्श गामि मोनसे जों प्रस्तुत खालामनो हायो, आदर्श न'खर प्रस्तुत खालामनो हायो। दा बेखायनो रायजो राजाफोरखौ आं खावलायदों, बे आदर्श न'खर गायसननायनि सिगां जों बयबो आदर्शवान जाग्रोनांगोन। थासारि होबाय आरो बाथ्रा बुंनायनि थाखाय जे मोनसे एसे सम होबाय, आं बेनि थाखाय बे मोन्नैबो आफादनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावबाय। সদয়বাদ আপোনালোক সকলোলৈকে মোৰ আন্তৰিক অভিনন্দন আৰু শ্ৰদ্ধা মই যাচিলো। আৰু মোৰ যি आंनि नैबे जोबनायाव बयनिसिमबो आंनि मोजां मोननाय सिबिनायखौ जासिनानै आंनि जे सुंद' बिबुंथि बेयावनो फोजोबबाय आरो दिनैनि बे गेवलांनायखौ आनुষ্ঠাनिक भाबै बेखेवना होनानै आं फोसावबाय। गोजोन्थों, धन्यबाद।